नोंथाङा जुदि बाथौ फुजियो, गुड फर इउ। नोंथाङा जुदि हिन्दु, हाबा मावलांबाय था। नाथाय बर'नि बेरेखा हाबा गावनि फायदानि थाखाय दामाव। जों नन एसटिफोरजों जुलि जायोबा बर' सिख्ला बा जोंनि ट्राइबेल सिख्लाफ्रा बेनि मेडाम रजनि बसुमतारी, गासिबो सिनायो। बिथाङाहाय सासे मुंदांखा फिल्म मेकार, प्रडिउसार। नोंथांमोना गासिबो बिथांखौहाय सिनायो। थिग बिथाङाहाय मानगोनां बिस्वजित दैमारि सारनि सायावहाय फिनजाथाय होफैदों जे बिथाङा बुंदोंमोन ट्राइबेलाव थानो ना माइनरिटियाव थानो। थिग बेखौ लानानै गोबां कन्ट्रभारसि गावजों गाव। थिग बेखौ लानानै बिथाङाहाय बिबुंथि लाखिबोदों। नोंथांमोननो आं भिडिअखौ होनानै होगोन। बेजोंनो लोगोसे बनसुनिफ्राय गोख्रों थिरांथा, ट्राइबेल सुबुंफोराहाय गुबुन हारि नन ट्राइबेलफोरजों हाबा जायोब्ला ट्राइबेलनि जिखिनि मोननो गोनां बेनिफिट बेखौ दाननाय। नोंथांमोननो आं भिडिअखौ होनो हागोन, मा फोरमायखो बिथांमोनाहाय। बिथां मन्त्रि बिस्वजित दैमारिया बर' ख्रिस्टियानफोरखौ लानानै प्रेसाव खौरां बुंदोंमोन। बेनि बागै फंनैसो बुंनो आं बे भिडिअखौ बानायनाय जादों। जोबजासिम अन्नानै नायलांदों। बिथाङा मा बेसिसाव बर' ख्रिस्टियानफोरखौ बुंखो एसटिआव थानो ना माइनरिटियाव थानो थिरांथा ला होननानै? बिथांहा मा राइट दोङो? बिथाङा सोर? बिथाङा बर' माहारिनि कास्टडियान नामा? बिथाङा बे गेदेर जिथु बर' मोनसे जाथि, बर' माहारि, बिनि फिसा मोनसे पार्टसो। जेरै आं बर' माहारिनि मोनसे फिसा बाहाग, बेबादिनो बिथाङाबो मोनसे फिसा बाहागसो। बिथाङा मानो सानना लाखो जे बिथाङा माने धोरोमनि अनुजायै सोर मा धोरोम लादों बिनि सायाव डिपेन्ड खालामनानै भितराव थानो ना बाहेराव थानो बेखौ थिरांथा लानो साजेसन होनायनि मा राइट दोङो बिथाङा? जेब्ला 35-40 बोसोर सिगां जांख्रिथायारि फैदोंमोन बर'फोरनि गेजेराव, बिर जोहोलावफोरा ओंखारलांदोंमोन, गावनि जिउ बावबाय, गोबां मुंख्लं जाबाय, गोबाङा बुख्रुब जाबाय, आखाइ खोमाबाय, आथिं खोमाबाय, गोबाङा जोबथेसालियाव दोनजाबाय, दाबो गोबाङा दोङो। जेरै आदा नाब्ला, बेजोंनो लोगोसे गोबां आदामोन, फंबायमोन दाबो जेलाव जोबथे जाना दोङो। मा बिसोरो जेब्ला बर' माहारिखौ जौगाहोनो थाखाय, बर' माहारिनि सार्भाइभेलनि थाखाय बिथाङा लामायाव फैदोंमोन एबा अर हाग्रायाव थांदोंमोन, होमबा बिथांमोना गावबा गावनि धोरोम सोंदोंमोन नामा? आरो बिसोरो मोनसे धोरोमनिमोन नामा? मा खुरां बुंनाय जाखो? नोंथाङा बुंदों ख्रिस्टियान धोरोम लानायफ्रालायनो माने गावनि राव हारिमुनिफ्राय गोजान जालाङो होननानै मा बेसिसाव बुंदों? नोंथाङा सार्टिफिकेट राननो मा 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 राइट दोङो? नोंथांखौथ' जों बुंनो थाङाखै जे बै गब'नाय नावनिफ्राय बारख्लायनानै गिख' बादिहै गुबुन मोनसे पार्टियाव माने थांनाय बिसोरनि कालचारखौ नोंथाङा लाबाय, बेखौथ' जों नोंथांखौ बुंनो थाङाखै। नोंथाङा गावनि फायदानि थाखाय बिपिएफ गारलाङो ना मा गारलाङो गारलां, जेराव मोनजायो, जेराव सुबिदा मोनदों थां, नाथाय जेराव दङो बेयावनो थानानै बर'खौ बर' माहारिनि थाखाय मावना आरो मावदोंबो नोंथाङा, जों बेखौ बुंनो थाङा। जों नोंथांनो प्रस्न खालामनो थाङा बर' भाषाखौ गारनानै माबायदि संस्कृतआव अट टेकिं खालामखो, बर' मानसि जानानै माबायदि। मा मोखांजों संस्कृतआव अथ टेकिं खालामखो नोंथाङा? बेखौथ' जों सोंनो थाङाखै, नोंथांनि चयस बेयो। माबा संस्कृतआव खालामोना, नेपालियाव खालामोना, माबा तुलु भाषायाव खालामोना, मावरि भाषायाव खालामोना, खालाम। जों नोंथांखौ बुङा जे बर' नंला बियो होननानै। नोंथाङा जुदि बाथौ फुजियो, गुड फर इउ। नोंथाङा जुदि हिन्दु, मोजां खुरां। नोंथाङा जुदि ब्रह्म, सोलिलां। बेयो जुदि नोंथांनो स्रांखौ होदों, नोंथांनो सान्थि होदोंबा। नाथाय सोरबा जुदि गावनि मोजांथिनि थाखाय सोरांखौ नुहुरनानै जुदि ख्रिस्टियान धोरोमखौ नाजावदोंबा, फालिदोंबा, फालिथों। धोरोमा माबादि माब्लानिफ्राय बे धोरोमा बेसिस जाखो एसटियाव एसटिनिफ्राय एरख्ल'जानायनि? न'खर न'खर बर'नि जोहोलावफोरा, बिर जोहोलावफोरा गावनि जिउ बावलांबाय। गोबां न'खरा माने सानस' हायै सहायनांबाय। जोंनि न'खरनिफ्रायनो आदा सासे गोमालांबाय, आइ आफाया बिनि थाखाय गाबै गाबै थैलांबाय। आब' सासेनि फिसाला बुथारजाबाय। माने बुंथावै महराव बिनि मोदोमखौ थफ्ला जुनानै हरदों बेनो। मा बिसोर गावनि फायदानि थाखाय खालामनाय नामा? बिसोरबोथ' बर'नि माहारिनि जौगाथिनि थाखाय, सार्भाइभेलनि थाखाय, हारि हिसाबै थांना थानायनि थाखायसो बिसोर नांलांबाय। बिथांमोननि नांनायनि लामाखौ क्रिटिकिं खालामनो हागौ, बे गुबुन खुरां, जोंबो खालामो। नाथाय man is a product of their time. बे समाव गावनि बोलोजों, बुद्धिजों, गावनि साननाय हनायजों जि मोजां नुबाय, जि लामा नुहुरबाय, जि लामाजों बर' हारिखौ जौगाहोनो हागोन होननानै सानबाय, बे लामाखौनो बिसोर बिथांमोना बे समाव लाबाय। हयथ' दाबायदियाव बिथांमोना बेलेग लामा लागौमोन नांनो थाखाय, गावनि राइटनि थाखाय, नाथाय नांलांबाय। थ' नोंथांहा जेबो राइट गैया बै मुंख्लंफोरखौ अपमान खालामनो थाखाय, बै मुंख्लंफोरनि न'खरफोरखौ अपमान खालामनो थाखाय, दुखु होनो थाखाय। नोंथांखौ जों बुंनो थाङाखै नोंथाङा मा खालामदों हारिनि थाखाय, बेसे आर्मि पुलिसजों बुख्रुबजाखो, बेसेबार जेलाव थांजाखो लांजाखो, नोंथांनि न'खराव बेसे खहा जाखो, बेनि हिसाब गैया जों। नाथाय नोंथाङा गावनि फायदानि थाखाय हारिखौ दाफान, हारिखौ थुब्ला जोखाव दानागिर। जि पलिटिकेल पार्टियाव नोंथाङा दोङो, बे पलिटिकेल पार्टिनि कालसारानो बेनो, धोरोमखौ लानानै पलिटिक्स खालामनाय। नाथाय नोंथाङाथ' बेनिफ्राय एसे गोजान थानो हायोना, हारिनि मोजांनि थाखाय, हारिखौ खौसे खालामनो थाखाय। नोंथाङा बेखौथ' बुंनो हायो, दोनो बे थिग जानाय नङा, बर'आ बर'आनोसै जोंना होननानै बुंनो हागौमोन ना। जुदि नोंथाङा गावनि गोसोनिफ्राय नङा, बुंजानानैसो बुंनो थोनजानायखायसो बुंदोंब्ला बेखौबो बुंनो हायोमोन ना, এইটো মই কৰিব নোৱাৰিম, মোৰ কমিউনিটিক, মোৰ জাতিক মই মানে দুভাগ কৰিব নোৱাৰো, মই বিশ্বাসঘাত কৰিব নোৱাৰো होननानै नोंथाङा बुंनो हायोमोन ना, मानो बुंनो हायासै? फिउचाराव प्लिज सानै हयै खुरांफोरखौ बुं। नोंथाङा बै थिफुला मानसिफोर बायदि नङा जाय जिउआव जेबो खालामनो हायाखै, लेखा फरा गैया, साख्रि बाख्रि गैया, ओरैनो थानानै गावनि खुरां खोनासंजायै, ससियेल मिडियाफोरावनो रोनावलाबायदों, लिरलाबायदों, बैफोरबायदि। बै सुबुंफोर बायदिथ' नङाना नोंसोर। नोंथाङाथ' सासे लिडार, नोंथांनि खुरांखौ हाजार हाजार मानसिफ्रा खोनासङो। बेनिखाय साबधान जानांगौ, मा खुरां बुंदों, जाहाथे नोंथांनि खुरांखौ खोनासंनानै बै लेखा फरा रोङै, बुजिनो हायै मानसिफोरा मिसलिड जाया। जेराव दङ नोंथाङा बेयावनो था, जोंहा बेयाव बुंनो गोनां जेबो गैया। बेयावनो थानानै बर'नि खौसेथिनि थाखाय, जौगालांनायनि थाखाय नाजालांबाय था, हाबा मावलांबाय था। नाथाय बर'नि बेरेखा हाबा गावनि फायदानि थाखाय दामाव। बै जों मोनसे सावरायनायनि गेजेरजों बुहुत माने बेखौ जों साजेसन होनो सानो जे बे थांनाय समफोरावबो बुहुत माने जोंनि बर' सिख्लाफ्रा, ट्राइबेल सिख्लाफ्रा गुबुन हारिनि बा जाय नन एसटि, नन ट्राइबेलफोरजों जुलि जायो, मा जायो, खिन्थु उनाव बिथांमोना एसटि बा ट्राइबेल हिसाबै, बर' हिसाबै बिथांमोना बे गावसोरनि फेसिलिटि बा बेखौ इन्जय खालामो। थ' बेखौ जोङो सरकारनिसिम बेखौनो नारसिननो सानो जे फैबाय थानाय समाव जोङो सावरायनायनि गेजेरजों बे आयेनखौ जों लाबोनो थाखाय जों सरकारखौ खावलायगोन जे सोरबा सासे नन बर' बा जों नन एसटिफोरजों जुलि जायोबा बर' सिख्ला बा जोंनि ट्राइबेल सिख्लाफ्रा बेनि एसटिनि जिथु मर्जादा बेखौ जों दाननायनि मोनसे बा फुरा खारिज खालामनायनि जिथु फेसिलिटि थायो, बेखौ जों खारिज खालामनायनि मोनसे जोंनि बर' माहारियारि फरायसा आफाद आरो जोंनि बावैसो दाजानाय इउनाइटेड ट्राइबेल क'अर्डिनेसन फ्रन्ट आसामनिफ्राय जों बेखौ आपिल खालामगोन भारत सरकार, आसाम सरकारखौ जे बे आयेनखौ लाबोनांगौ, जिथु माने जोंनि ट्राइबेल बा बर' सिख्लाफ्रा गुबुन नन ट्राइबेलजों जुलि जायोबा जे बेनि जिथु फेसिलिटि बा बे ट्राइबेल हिसाबै जुदि एन्जय खालामो, बेखौ जाहाथे कमप्लिटलि खारिज खालामो। आरो बिमा बिफाफोरखौबो जों बेखौनो खावलायनो सानो जे फैबाय थानाय समाव जिथु जों माने बेखौ माबानायाव खालामनायाव प्रेक्टिकेलि जोङो बेखौ लाबोनायाव जाय बिथांमोनाबो रायजो राजा बिथांमोनाबो अनसायो आरो बेखौ हेफाजाब होयो, बेखौनो जोंनि बर' माहारि फरायसा आफादनिफ्राय बुंनाय थाबाय।